पुनो फुलुबै मनो आबगने तामहनि बेंगाय बाक्सा बाक्सा निजिनि हा ओ तिरफ्रा हानो जों सिनि तिरफ्रा हासो जत हंगाय सिनि तिरफ्रा ओ तिरफ्रा हा निनि फानो ए तिरफ्रा हा एक समय निनि फानो जेहेतु ताबो राजतंत्र पायै गणतंत्र फैका ए राजतंत्र पायै गणतंत्रनि अर्थ हंगाय जे बर गोबां कुनु दिनो नेशनल पार्टी खेलाय कुनु दिनो दफानि कक साइमिया नेशनल पार्टी खेलायै दफानि कक न जों तिनि साइमिया आबाग कामपन फुलि खायै सिनि तिफ्रा सारो बुलि दफाय राजनीति बागै फेमर जाबाय जला ताबो पर्यन्त किसु बररो जुदि लामा हायाव थां बेलाय खेलो जानांगौ सबाय दंफैगासो सिनि तिफ्रा सारनि मानथाय हायखौ सिनि तिफ्रा सारनि दंथाय तिनि तिफ्रा सारनि अधिकार जों मारनि बागै तिनि नरक बरक जतन धरे थांखायाखै तिनि बुवाग्रा साइसं हायखौबा तिनि टप नेता दंनाय बरक समुख तिनि ग्रेटार केफ्रानि तुइ धेमिया আপনি পরে সিনি আরো কত লিডার থাকবে ও কত যখন ফিরত ফেলে আ ধরখাই সিনি বুয়াগ্রা সং ফাইयै जोंनो मेसेज होनाय बरफ आजागा 2023 আপনি सिगां सिनि पंचायत इलेक्शन पंचायत इलेक्शनाव जों तो पाइनाय हायफोनो जों गोबां ग्रीन मेसेज सिनि लास्ट 2026 सिनि डिलिमिटेशन होननाय सुजाकर फरायबाय बरफ गणना होननाय बरफ सिनि तिफ्रासाराव बोसोर बरफ बान सिनि तिफ्रासारनि संख्या बोसोर जखनते भारतनि संविधानाव सैजाक दङ कुनु राज्यआव हायाखैबा कुनु स्टेटआव जुदि 10% हायाखैबा 15% जुदि नि थांखा होनखाय अबरंनि भारतनि संविधानाव बरफनो टोटाल गरै हिनै गणना खालायजागौ अबनि बागैनो सिनि बुबाग्रा वाना जागौ ताबक सिनि सरकारनि अनुसारे 31% हिनै रि दंफानो बुनि दफानि बररक ओ तिरफ्रा हावा हापायमां सिनि बररक जखनते 2026 बरफ गणना होननाय आफ्रुकाय सिनि बररकनि बेलायखिनो बिपद दङ आबागैनो जों तिनि बेलायखिनो नांगौ माने बुबाग्रा साव लास्ट फाइट जों लास्ट फाइट खालामनांनाय हयतोबा फैनाय हयतोबा थांनाय अ समायसे जों थांनो माखनाय तिनि थायनाय र खाजानि दाखुताय बुकसं जारा तिनि अरा फाइट करनाय र तिनि सिंवा जागा थायै माइक्रोफोन बाय भाषण होग्रा दङ बाय खायै आं प्रेसिडेन्ट नाय दङै आनि दफानि ककनो जुदि आं साइमे आंखाय तिनि अरा सिकना थायै आमला आबनि बागैनो कयनाय যারা তিনি সিনেমা সিটিং ডিভিশন ভাই সবাই ফলো সিনেমা মাইক নি বিসিংতৈ হায়কমা সিনে মিডিয়া নি বিসিংতৈ সিনে ইউটিউব নি বিসিংতৈ যারা লুবি দंनाय बरनो बेलाय केनो खाका हामबाय जों रिक्वेस्ट खालायजाव ताकुब्रा बुगुरो नरक फायदि जरा क्रिका ओ जरानो जों मानजुय नांनाय हायखाय